माबायदि अरानो जोंनो नागिरा बनाबो गोथांसो गोबाव जोंनो दे बनानो गैया बनखौ रानिखौनो होबाय आङो दा बनानो गैयाबा दै एसे जोंबाय दे जोंनिखौलाय मा सुफुंबाय थानो उदै सुदै साजोब्बाय आंना सुफुं खुगायाबो सालायलांबाय बनखौबो गोरानखौ फानहरनाय जाबायना फैसा गैयिनि थाखायनो आंखालनि थाखायनो दा आंहा गोथांजों संनांगौ जाबाय बिराद खस्थ' जायो मेगनफोराबो आलु सोबाय धुवा धुवा जाजोब्बाय न'आनो मेगनखौनो नुवा नुवा मोनबाय आं आलु जोब्बाय मोदै सुदै गजोब्बाय गाइखेरालाय गोदौबायना गोदौवाखैहाय गोदौबाय र' एसे गोदौबावबानो रादायनो गुसु खालायनानै हैनोसै आङो बन बिस्किट लाबोनानै दोननाय दंखायोमोन र' बेजोंनो एसे सोमनानै गाइखेरजों सामुसथो दौनांगोन जागोन बियो र' ओंखामखौबो जाना होखानोसै आङो आबानाबो स्कुला सुथि जानो जासिगोन ओंखामखौ बहायनानै होनो र' जाननानै होनोसै जेबो गैयाबो आलुखौनो एनि र' हनै आयाबो सफैबाय खोमा सकनिफ्राय ओइ र' औ र' बिहामजो नै लावगा लोङा एसे ना हरदों ना हरदों औ नो साहिथां लावगा लोङालाय मानो ना हरखो नोंनोलाय ने खमावनो हरदों नङाहाय थाथ'सैहाय बेयावनो दे आंनो सायगोन दे नों ओंखाम संदोंबालाय औ जानना होनो नागिरदों नाया बुरजासाब माथो कमल खारबो दंलायो लावगायालाय मानो ओरैनो हरखो नोंनो ओरैनो हरदों नामा ने खमाव लाबोदों नङाहाय माथो इसिबां ना माने मोजां ना माबाहाय आं सकनिफ्राय फैबाय थाबा बे लावगाया सोंबाय आंनो न'नि एसे खामानि दङ मादै मावना होगोन ना होआ होननानै न'नि खामानि मा खामानि बे लावगानि हिन्जावा गथ' जानायखौ खोनायाखै नोङो ए गथ' जाबाय औ हिन्जावहा जोनोम जादों मैयानो ए बेनिफ्राय बेखौनो जेनेबा बिसा लावा लोङा रावबो गैयाना गावसोर सानैल'सो हिन्जाव लोङाबो न'आव रावबो गैयानो बे खामानि मावग्रा न'आव गैया जादोंनो एसे ना दंमोननो ना सारदोंमोन बियो बेखौनो गावहा सायनोबो रोङानो नाखौ सायनो होबाय बेनिफ्राय खांसि खुरै दङमोन बेखौनो सुनो होबाय बेनिफ्राय दै एसे फिल्टार खालायनानै गारबोबाय आरो आं बेखौनो मावनायखाय लावगाया हरबाय न'आवनो मालाय नाबो दंखायोना बिसा थां मादै लाना थांदो एसे होननानै हरबाय आरो बेखौनो ए नों खामानि मावनानै होनाय मावनायखाय हरबाय आरो ना ए नायालाय मोजाङानो दे बुरजासाब लावगाया मानसियालाय मोजां र' हरसाबो मायबा मायबि थाबा बेबायदिनो आगोलबो आं गेजेर मावहैयोमोन ना औ मानसियालाय मोजां र' बेनिफ्रायनो गाबोनबो लिंहरबावदों जेनेबा खामानि मावग्रा मानसि गैला नालाय हिन्जावबो हाथ'लाना सुजारिंबो जादोंनो दा माबा गाबोनबो लिंहरबावदों आंखौ मादै साननैसो फैबाव जोंहानाव नोंसा खामानि गैयाबा गेजेर माबासोआव फैयो होननानै सानजौफु 10ता 11तासोआव सानजौफुनि ओंखामखौ संना गालाङो होननानै एसे मायबा होगोन होननानै बुंदों थांनांगौना थांनाङा ए नों हागोन आरो इसिबां नोंथ' जेनेबा एसे एला मावखायो दिनै थेवबो मालायनियाव नोंनाथ' खर' सर' गिदिंलाबायो दसेनो थांगोन नोङो मावहैनोसै एसेल'सो ओंखाम ओंख्रिल'सो संहैबाय थोरसि सुनाय बेफोरल'सो बे सिबला सिबसि गैया सिबनोसो हायाना आङो गङै खर'आ गिदिङो बे ओंखामखौ संना गारबोनोसै दे नों हायोबालाय मददबो खालायनाय बायदि जासिगोन रावबो गैयाबोबा बेसेरा बेनोथ' आंबो माबोरैबाबो मोनदों उफायबो गैया दा होनबायबो अनथावथावबो मोनदों थांसै दे सानजौफु समावल'सो बोथिसे संना गारबोनोसै खस्थ'आवनो बिसोरखौबो सोर नायनो गावहाबो खामानियावबो थाङोना गेजेर जेनेबा न'आवबो थाबाय थानो हाया हिन्जावा रानना थानांगोन होननानै संना हैनोसै दे बेसेरा जागोन दे थांनो हागोन दे फाग्लिया गाइखेरखौ बावगारदोंसो आङो गोदौनानै गोग्लैजोब्बायसो खोमा गोग्लैयाखै दे एसेल'सोखा गाइखेरानो बेखौबो आबानोबो होदोननांगोन एसे आरो आयाबो सा लोंनो मोनाबा दानो खर'आनो गिदिंलायगोन बेना र' बोख्लायनानै दोनसै रानजोब्बायसो आदै गुदुंथार आदै हाजोब्बायसो हिस्रियाबो अबाव थांगौ हाखु दाखुन बावगारलांदों हिस्रिखौनो लानो अबाव दंफ्लांखौहाय हिस्रिखौलाय दोननाय बायदि मोन्दोंमोन माथो खामानिफोरानो मोजाङैनो मावनो रोंला ना मायो आंबो जाथोनो दादै आंनो चिप्स हर पेकेट नै र' आंनोबो नांगौ आंनो चिप्स पेकेट नै बेनिफ्राय मिल्कि बार चकलेट जागोन आङो हर मिल्कि बार चकलेट गैया माससो दोङो मास जागोन आङो जिबाबो हर आंनिखौ हरग्रो र' गथ'फोर र' आं जानो लुगैनाया हाथारला मा दखानियाव अबाव थांलायखो आंबो हारसिं जाखागोन रावनोबो होखाया
आंबो जागौमोन आंनियाव फैसायानो गैया थाइसेबो आंबो चक्लेट जानो लुबैदोंमोन गुथाल नों बाया आंनियाव फैसा गैया नोंनियाव सानसेबो फैसा थाया मैयाबो नोंनाव फैसा गैयामोन दिनैबो गैया बाबाया लोमजादो जोंहा बेनिखायनो फैसा गैया नोङो नोंसिनि आइनियाव बिनांगौ नोङो जों जानायखौनो नायबाय थागोन नामा आं हले होखाया मैयाबो होदों आं नोंनो दिनै होआ आङो हारसिंसो जागोन नोंनो होखाया आङो जाया दे आङो नोंसोर जा नोङो होमबालाय फैसा गैयाबालाय मानो दखानाव हाबदों नों न'आव थांनो हाया नामा आंनिखौ होखाया आङो मोनजागोन होनना थाबाय थायो इयाव आं मोनजागोन होनना थायाखै आं नोंसोरजों लोगो गायसो थादों न'आव एखेल'गे थांगोन होननानै आङा जों थांगोन नों थां नोंनाव फैसा गैया नोंखौ नाङा जोंनो थां दे होमबालाय थांसै आं जयै थांगोन होननानैसो थादोंमोन आंबो लोगो जाया नोंखौ नांखाया जोंनो बिहामजो सारायखौ जाननानै होबाय नामा नोङो र' आंना जाथ'वाखै र' नै एसे माथाम दंबावथारो आरो साराया गुदुं जाबायबालाय नैखिनिखौ लांफै नोंनिखौनो एवग्रो जानथ'वाखै दे आङो दे होमब्लालाय बा आयं गिदिर ना माथो ए जांग्राव जिराय खाना दं नामायलै आयं आंबो जालांनायसो हामसिगोन खोमा गैयाहाय अबाव गैजा रोङि मानसियालाय खाना जाबाय थानो नै मालायनिसो हरनाय ना बै लावगालांनाव खामानि मावनानै मोनबोनाय एसे बेखौनो सायदोंमोन आङो ए गोथाव माजों संनो नागिरदों आंबो जालांसै दे आयं जानो हागोन दे जालांनोबालाय नोंसोरलाय अबाव जानो ओरैनोसो बुंबाय थायो फैयानो जालांनो ओंखाम जागोनथां नोंसोरो ओरैनो साहाखौनो लोंनो फैबावा मादो संगोनथाय नोंबाजैया मिथिया जामारगौमोनलै आयं बिराद जानो लुगैदों आं मैथासो संगोन ना मायो नोंबाजैया माजों सङोथाय हैद गथ'आ गैयामोनबा जालांगौमोनलै दा गथ'नो ओंखामबो संनो दङ आयं माथो बुंबावनो हिनजाव गैजा रोङि मानसि हाय नङाबो हिनजावखौनो मोनला औलै आयं माथो बुंबावनो हिनजावखौनो मोननो रोंला जिरायदो मानो गसंबाय थाखो नै जिरायला आयं ओइ आं रादायखौसो खबर लानो फैदोंमोन माथो एसे हामबायनो मानसिया हामदों होननानै बुंदों माथो औ एसे ओरैनो आगोलो मोदोमफोरखौ सिमावनो हायामोन नालाय गावबा गाव जेनेबा मुरथि बायसासो थायोमोन ना लोर सोर खालायनो हायामोन दा एसे लोर सोर खालायनो हाग्रा जाबाय आरो जानोबो हाग्रा जाबाय सामुसथ' दौबा गावा जानो हाया दिनै आखाइफोरा बोलो मोना दाबो सामुसफोरखौ थिखांनो हाया बेनिफ्राय दौनानै होनांगौ आरो ओमफ्राय जानो हायो आरो एसे ए दौबा जानो हाग्रा जाबाय दे होमबालाय टेनसन गैला आयं हामखासिगोन हामनो गोनां मानसियासो जानो हायोना बेमारिबाबो जेनेबा जानो हादोंबालाय टेनसन गैला र' बियो हामखासिगोन जानो हायाबासो थैयोना मानसिफोरा जानो हानाय माने राखांखासिगोन आरो लासैनो थाबायनो हानाय जाखासिगोन औ आयं बेनोथ' औहाय आयं माबारै हामथोंसै न'खरा सोलिनो बिराद खस्थ' जादों टेनसनबो जागासिनो मानसिखौ लानानैनो दा हामथारबासो न'खराबो एसे मोजां जासिगोन खोमा बिराद खस्थ' जायोलै आयं सोलिनो खस्थ' जायोथ' र' आयं हौवा मानसिया फैसा खामायना लाबोग्रा मानसि जेनेबा हौवाया गैयाबा हिनजावफोरा एसे खस्थ' जायो जोंहाना आरो आंना आरो जेनेबा फैसा खामायग्राया आं जाबाय न'खराव ओंखाम संग्रा मानसियानो गैया बेबायदिनो आरो गावबा गाव नोंसा दा हौवा मानसिया बेमार जाना थाबाय आं आरो हिनजावानो गैया बेबायदिसो औ आयं गावबा गाव न'खराव गावबा गाव टेनसन होनलाय गावबा गावासो मिथियोना औ नंगौथ' र' गावबा गावासो मिथिगौ जों दा माबोरै सोलिनानै दङ नोंसा दा माबोरै सोलिनानै दङ आंहा दा माबोरै सोलिनानै दङ जोंफोर गावबा गावासो मिथिगौ न'खर गंसेयाव बयनिबो गोनांथि थायो हौवा मानसिनिबो गोनांथि थायो हिनजाव मानसिनिबो गोनांथि थायो हिनजाव मानसिया हिनजावनि खामानि मावबाय हौवा मानसिया हौवानि खामानि मावबाय बेबायदि आरो सासे गैयाबानो थारमाने न'खरा मोजाङै सोलिनो हायालै आयं बेबायदिसो बाथ्राफोरा संसारा औ नंगौथ' र' आयं मालाय बेनिखायनो इसोरा बेबायदिनो दानानै हरखादोंबा आं माबा मोनजागोन होनना थादोंमोन नामा आं लोगो खायसे थादोंमोन जयै थांगोन होननानै आंखौ रायख' सानदों आं रायख' नङाना आरो आइया जेब्लाबो बुंखायो लोगोफोरजों जयै फै होननानै हारसिं फैनाङा होननानै बेनिखायसो आं नेबाय थादोंमोन आंखौ लोगो जाया होननानै बुंदों दिनैनिफ्राय आं माना गाज्रि नामा आंनिया मेथाइ जानो फैसा गैयाखाय आंखौ लोगो जानांला होनना
बिसोर सानैल'सो। होमब्ला आंलाय होनबा सोरजों रायज्लायगोन, सोरजों लोगो जागोन? स्कुलाव सोरजों रायज्लायगोन, सोरजों गेलेगोन? आंजों लोगो जाला होननानै बुंदों माबा। दुखु मोनबाय आं। आंनि लोगोफोरा बेबायदि बुंदों आंखौ। आंबा मैयाबो सानखान्थि खालायनानै होदों निकुनो। दिनैबा आंखौ होसोबाय लोगो जाला होननानै। आइनो खिन्थागोन आं थांनानै। आइनि सिगाङाव बुंगोन आङो आंखौ निकुमोना रायदों आरो होसोदों होननानै। खिन्थाखागोन आङो।